होआखै नाथाय मानो बेखौथ' आंबो बुंनो हाला नाथाय बेबायदि बुंदों बियो खोनासंलाय औ देलाय दे जेब्ला आं ओंखाम संग्रायाव थांनानै गसंहैयो माबा आंनि साखाथियावनो गसंनानै आंखौ जानोसै बायदि नायो आरो आं बेखौ नुनाय लोगो लोगो बाददावखाङो उनाव आंखौ सोंदों नों बेयाव मा खालामनो फैदों आं बुंबाय आं साहा फुदुंनो फैदों जेब्ला आं साहा फुदुंनो फैदों होनो अब्ला बियो दिउ दिउ जाखांबाय गोमजोर महरै आंखौ ओरैबायदि नायहाबदों बियो आरो नायहाबनानै बुंदों न'खरनि अनगायै सोरबा सोरनिबा थाखाय ओंखाम ओंख्रि संनोब्ला बा साहा लोंहोनोब्ला साहानि बेसेन सिनि सापातखौ न'निफ्राय लाना फैनांगौनो ओंखाम जाहोनोब्ला ना बेदर मैगं थाइगं माइरं गासैखौबो न'निफ्राय लाना फैनांगौनो ओमफ्रायसो जाहोनांगौ गुबुननि थाखाय बे न'नि मुङा मुंसेबो बाहायनो मोनानो बेबायदि बुंदों बियो रागायासो हाला आङो बोरैबा खैरोम दैरोम मोनलायथारबाय रागायासो हाला खनसेसो गासैनो बुरैखौ फुटबल बायदि दुर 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 खारहोलायथारसिगौहाय आं ओमफ्राय जेबो बुंफिनासै नोङो आंलाय माथो हानो बुंबावनो आं जेबो बुङासै सिरियैनो ओंखारबोबाय लाजिनाय महरखौ लानानै आरो लोगोसे नोंसोरजों माबायदि नुजाबावगोन साहस मोनैनि आं बेयावनो फैनानै गाबखोमाबाय दङ जोमै दिने आइनि आखला बांद्रायबाय नङासै नों थर खालामदों दा दिने आइनि आखला जोबोद गाज्रिनि सायाव गाज्रि जालांगासिनो आइखौ सोर गाज्रि खालामदों बबेनिफ्राय गाज्रि जादों आइया जों गासैखौबो सुलु खालामनांसिगोन जानांगौ सोरबा जोंनि न'खरखौ धंस खालामनो थाखाय गाज्रि सोलो होग्रा दङ आइनो जों नागिरनांसिगोन सोरांस्रि दौदिया थांबायमोन अ दौदि दङमोनथ' बावगारबायसो आं बेखौ आया थांखोसो ना दङ बेलाय आयु हाबाब मानसिखौ गारनानै बेबायदि आं नोंखौसो नागिरफैदोंमोन एक्सुवेलि मिथिगौ ना गैलाहाय बे मा साननांगौ थेवलाय थौ दौदे जोमै दौदिया बहा थांखो जानांगौ बियो थांबाय मिथिगौ ना सोरांस्रि जानो हागौ बियो जोंनि न'खरनि सिरि सिरि जाखोमानाय खोथाफोरखौ हमदां हाबाय बेनिखायनो थांबाय बियो हे सोर मा साननांगौ जाखो दाबा बेबा बेसेरा गावनि लोगो होननानै एथ' गोबावनि उनाव फैदोंमोन साहा गरदसेबो मोनलोंलाङासै जोंनि न'खराव बेबायदि जाबायना दिनै सासे मानसि फैयोब्ला सासे मानसि साहा गरदसेबो होनो हालायै सोरांस्रि जोंनि न'खरावथ' आफाया एथ' गिदिर अफिसार दिनै अफिसारनि न'आवबो जुदि साहा गरदसेनि थाखाय बिदि जायोब्ला बे न'खरालाय आरो मा न'खर होननानै बुंजाबावगोन आरोथ' आंनि फिसाजोनि थाखायसो आङो साहा लोंहोनो नागिरदोंमोन बेखौबो मोनलोङासै बे सेरेयाबा मा सानलांखो जोमै जोङो गाबोन ददेनि न'आव थांनोसै दे ददेखौ जोङो मोजां लोगो हमहैनानै खोन्थाहैनोसै सैथो खोथाया जोंनियाव मामोन नोंनो मानो साहा गरदसेबो होनो हायासै होननानै नङाब्ला ददेजों जोङो रायथिहैयाब्ला आइनि थाखायनो गामिनि गासैबो मानसिफोरजोंबो जोङो गाज्रि सानजागोन जों मानो गाज्रि सानजानो ना बिनिखायनो जों गाबोन ददेखौ लोगो हमना फैगोन जागोन दे जोमै फिसाजोखौ दसे लाफैदो फिसाजोआ नोंखौ नागिरदों अ नंगौ ना थौ थांगासिनो थांदो थां जोमै आयं फिसाजों सोरांस्रि आंथ' फिसाजोखौ लानांसिगोन नोंजों जेबोखौनो मावफानो मोननाय नंला जोमै नोंनि खामानिया दायो खालि फिसाजोंल' नों माखासे खोथाखौ सिन्था खालामनो नाङा थांदो आयं फिसाजों मावलायदो न'खरनि खामानि सानफ्रोमबो बे जानायखौनो जा सुनायखौनो सु मावनायखौनो मावबाय था आं सान हर अफिसनि खामानियाव नाङैनो आंनि न'खरखौ आं खबर लानो बावलांबाय आं दिनै अफिसनि खामानि जेबो मावा आं दिनै बिहामजोफोरजों सावरायगोन न'खराव माबायदि जागासिनो बिखुनजोआ बिहामजोफोरखौ माबायदि खालामगासिनो
आं दिनै बिहामजो सानैनावबो खबर लागोन। आं दिनै न'खरनि गाहाय जानानै, न'खरनि गाहाय बिफा जानानै दिनै गावनि खामानियावल' आं बेस्थ' थाग्रा जाबाय। न'खरनि फारसे आं रावनोबो सुबुंफोरनोनो सम होनो हायि जालांबाय। आं दिनै गासैनोबो सम होगोन। दिनै गासैजोंबो रायलायगोन आं। नै खर' गाज्रि हिन्जावा आंबो जोमैनि फिसाजोनो होनो इसानि उन्दै समनि फिसा फिसा गस्लाफोरखौ सुनो सानदोंमोन, बावनानैसो दङ। गावनिखौल' सुना लागारगासिनो आं। इसा होननायखायनो इसाखौसो गोसोआव फैबाय, नङा माथो। इसा मोनाथ' खबरखौनो मोनाखै, जोमैयादि फिसाजो मोनबाय। आंबो आरो खबरखौनो हरनो बावगारदों। जि सुदों आइ? अ आफासो माथो। औ आफा, जि सुदों। आच्छा बिहामजो, इसा आबैयालाय न'आव फैगोन ना फैयानो गावनि बिनानावखौ नायनो? आफा, आं इसानो खोन्थाहरनोनो बावदों जे इसायादि सासे बिनानाव मोनबाय। आं बिनि खोथाखौनो गोसोखांगासिनोसोमोन। मानो खोन्थाहराखै दाबो? गाज्रिसो मोनलायलांसिगोन बे। सोरांस्रि आइ, इसा आबैनो दानो खोन्थाहर बिनानाव मोनबाय होननानै, खारबोलायथारगोन बे। जागोन आफा, खोन्थाहरसिगोन दे। औ, आंबोथ' गावनि खामानियाव बेस्थ' थायै थायैनो रावखौबो खबर लानो मोनै जालांबाय आरो लोगोसे नोंसोरखौबो खबर लानो मोनै जालांबाय। जेबो नङा आफा, जों थिगैनो दङ। आरो नों बेस्थ' थानायखायनोसो, नों बेस्थ'नि गेजेरजों खामानि मावबाय थानायखायनोसो दिनै जोंबो जिराय जिराय मोनजागासिनो आफा, नोंनि मावनाय दांनायावनो। नों आफा नङामोनब्लाथ', नों बेस्थ' थाग्रा नङामोनब्लाथ' दिनै जानांगौ जों न'आव थानानै मोनजानायखौनो नङामोन। दिन हर सान हाजिरा मावनानै जाब्लाबो आगोर मोननाय नङा जासिगौमोन। जियानो जाया बिहामजो, आं मोनसे खोथा सोंनो। मा आफा? नोम्माया नोंखौ माबाफोर डिस्टार्ब होबाय थायो नामा? आया? औ, नोंनि बिखुनजो बिमाया नोंखौ माबाफोर अयथासार खालामबावो नामा बे दाबो? आया आंखौ खालामा नङा, एखनब्ला गाज्रियैनो बाहायनो नागिरो। नाथाय आं जेबो साननानै लाया आरो। आयाबा मोजां साननानै आंखौ खालामनो नागिरो ना गाज्रि साननानै खालामनो नागिरो। नाथाय आं बेखौनो बुजिनानै लायो, उन्दै समनिफ्राय गावनि बिमा बिफानि बुजायबोनाय फोरोंबोनायफोरखौ मोनबोयैखायनो आंहा दाबो गोबां सोलोंनांगौ दङदां होननानै। औ आफा, सोलोंनांगौजों लोगोसे रोंनांगौ गोबां दंबावोदां। जानांगौ आंनि मावनाय दांनाया मोजां जायाखै, आं बबेबा खामानिखौ रोङाखै, बेनिखायनो आइया आंखौ रायनायजों लोगोसे बबेबा खामानिखौ फोरोंदोंदां होननानैसो सानो। नाथाय आइया मा गोसोजों आंखौ खालामो आं बेखौ मिथिला आरो। आंबा हले बेबायदि साननानै लायो, आंनि रोङैखौसो आइया फोरोंदों, बिमा बिफानि रायनाय बुनाया फोरोंनाय जायो होननानैसो आं साननानै लायो। बिहामजो, नोंनि बिखुनजोनि आखलखौ आं मिथिगौ। बियो दिने दिने जोबोद गाज्रि जालांनो हमदों। बियो नोंसोरखौ अननायजों फोरोङाखै, बियो नासयनोसो हमगासिनो। बेखौबो आं बुंनो हाला। बिहामजो, आंनो साननैसो सम होबाव। नोंनि बिखुनजोनि आखलफोरखौ आं खावनो थाखाय आंनो साननैसो सम होबाव। दे आफा, नोंसोर जा खालामो मोजांखौनो खालाम, जाहाथे न'खरा बायलाङा। दे, जि सुबाय थादो। आफाया दिनै मा जादों? बियो दिनै गावनि हिन्जावखौनो बिहामजोफोरनि सिगाङाव बेफोरबायदि बुंदों। जानांगौ आफाया आइनि आखलखौ मोजाङैनो हमदां हादों, बेनिखायनो बिसार खालामदों। थाथोंहाय, मोनथों बुरैयासे। आफाया उनाव माबा मोनसे खालामोब्ला हले आंबो होफागोनसो आफाजों लोगो नांनानै। मामा दैजि सना, नों माला आंखौ आइ होननानै गाबज्रिनो रोंगोन? नों माला नोंनि बाबाखौ बाबा होननानै गाबज्रिनो रोंगोन? आइ सना, नों माला रायलायनो रोंबावगोन दे? नों माला हारसिं जिरायनो हाबावगोन? मामा, नों रायलायनो नागिरदों? मामा, हनै नाहरलाय, सिखिरिफोरा माबायदि बिरदों। नों जेब्ला थाबायनो हागोन, नों बै सिखिरिखौ खारै खारै हमहैदे आइ। बिहामजो जामाय, नों मा खालामगासिनो? अ आफा, नै आं दैजिखौनो एसे खेलायगासिनो। औ, ओमफ्राय आफा, माबाफोर खामानि थिनगौमोन नामा? जेबो खामानि थोना, नोंसोरखौ ओरैनो खबर लानो फैदों आं। बिहामजो, आबैया जेबो जायाखैना? बेमार आजारबो जायाखैथ'?
गैया आफा, मोजाङैनो दङ, जेबो जायाखै। सम सम न' सिङाव थानो बायो नालाय एसे गाबलुबाय थायो आरो। गथ'फोरा बिदिनो खालामखायो। आच्चा बिहामजो, आं नोंनियाव मोनसे खोथा सोंनो। देलाय आफा, मा खोथा सोंनो हागोन। बिहामजो, नोम्माया नोंखौ माबाफोर अयथासार खालामो नामा? आंनि नुनायावथ' मोजां, खिन्थु सिरि सिरि माबाफोर अयथासार खालामखोमायोबा आंनो बुं। माबाफोर दुखु होयो नामा नोंसोरखौ? मालाबाफोर रायबाय बायो नामा? मालाबाफोर नोंसोरखौ गाज्रि राव बुङो नामा? आंनो खोन्था, गिनो नाङा, आं दङ। आं थिग खालामनोसो सोंदों। आफा, नों दिनै बेफोरखौ मा सोंफैदों? औ, खोन्था। मानोना आङो सान हर अफिसनि खामानियाव नांनानैनो न'खराव मा जालांदों आं जेबो थरखौनो मोना। बिनिखायनो दिनै आं बे न'खरनि गार्जेन हिसाबै नोंसोरनियाव सोंनो गोनां बायद' जादों। खोन्था बिहामजो, नोंसोरनि बिखुनजोआ नोंसोरखौ माबायदि खालामो? अनो ना अना? ना नोंसोरखौ गाज्रि रावफोर बाहायो? बुं, माबायदि बेबहार खालामो नोंसोरखौ? खोन्था बिहामजो, खोन्था। आफा? औ, आं सोंदों। खोन्था, गोख्रै खोन्था। गिनोबो नाङा, लाजिनोबो नाङा, खोन्था। आफा, जेबो दासोंसै। मानो बिहामजो? जेबो गैयाथ'? बिदिब्ला नोंसोर गासैबो मोजाङैनो दङ ना? सिरि थादो आफा। ना आंनि सोंनायखौ गाज्रि मोनदों? गाज्रि मोननो नाङा, आं मोजांसो खालामना होनो नागिरदों। नङा आफा, उनाव नाय, उनाव। उनाव मा दङ?